नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो जोबजासे नायबानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासे नायाबा जेबो बुजिनाय नङा ओमफ्राय दा माने फेसबुक एसे दावराव जागासिनो बेनिनो आं नोंथांमोननि मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो जोबजासे नाय बे आपडेट भिडिअखौ नायनो थाखाय नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा नालाय ससेल' नायना थांबाथाय थ' बेनिखायनो बुंदों गासैबो भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथांमोना आं मोनसे आपडेट लानानै फैदो आरोना आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामा चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना चेनेल जुदि गोदानै हाबफैदोबाथाय ओमफ्राय मोनसे पस्ट मोनदों आरोना माने बे जेम्स आदायाहाय गावनि इउटुब चेनेलाव होनाय थ' नोंथांमोना बे पस्टखौहाय स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना फरायना नायबानो जाबाय माने सासेखौल' हमबा जाया होनना बुंदों आरोना नंगौबो खोथाया माने गोबां दङ आरोना सासेल' नङा बेफोरबायदि मोसानाया जोबोद दोङो सासेखौल' हमना दिन्थिबा जाया नङाना थ' गासैबो दिन्थिनांगोन आरोना सासेल' मोसायाखै नालाय बेफोरबायदि गासैबो मोसादो सानैसो हिन्जावफोर थ' नोंथांमोना बे पस्टखौहाय नायना लाबानो जाबाय आरोना स्क्रिनावहाय होनो हागोन नोंथांमोननि साइडआवहाय थ' नोंथांमोना नुखादो जानांगौ पस्टखौहाय आरो बांसिनानो बे पस्टखौहाय इउटुबावहाय नुदों आरोना माने जेम्स आदानि इउटुबावहाय आंबो हठाथनो नुसननानै माने हरनि भिडिअ खालामबाय आरोना क्वालिटिफोरा माबायदि फैयो मोनथिला आं बेखौनो जास्ट ओरैनो नर्मेल भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोना बांसिनानो नुखादो बे पस्टखौहाय नङा होमबा आरो जायफोरा बे पस्टखौ नुवाखैमोन बे आंनि इउटुबनि गेजेरजों नुबाय बांसिनानो नुसनाबो जानो हागौ आरोना बे पस्टखौहाय माने दासान्दि एसे बोरैबा जाबाय दङ नालाय बेफोरबायदिनो फेसबुकआव नुगासिनो नोंथांमोना आरो जायफोरा नुवाखै बे आंनि इउटुबनि गेजेरजों नुबाय बे पस्टखौबो नोंथांमोना मोजाङै नायहैबानो जाबाय बे जेम्स आदानि इउटुब चेनेलावहाय नुगोन बे पस्टखौहाय नोंथांमोना नुवाखैबा आङो दिन्थिबाय आरोना नोंथांमोना बे पस्टखौहाय बेखौनो लाना फैबाय जास्ट ओरैनो नर्मेल आपडेट नेक्स्ट सम माबाफोर आपडेट मोनबाथाय आपडेट लाना फैफिनलायसिगोन आरोना हरबाबो जास्ट ओरैनो नर्मेल गुसुं भिडिअ लानानै फैबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर